Bodo women at home, Bodo women outside in public. दा जों नायनो थाङोबा जोंनि समाजखौ बिफा गाहाय समाज होननानै सानोब्लाबो बाहेरा भारतनि गुबुन आइजोफोरजों कम्पेयार खालामोबा रुजुनानै नायोब्ला बर' आइजोफोरखौ बा जोंनि सा सानजानि आइजोफोरखौ बिराद एम्पावार्ड होननानै साननाय जायो नाथाय जों गोबां समावनो नुयो बर' आइजोफ्रा गाव गावनि न'आव गोबां बिबान बानोब्लाबो गोबां रेसपन्सिबिलिटिस लायोब्लाबो आरो गाव गावनि गामि बा ससाइटियाव गोबां रेसपन्सिबिलिटिस लायोब्लाबो पलिटिक्स बा लिडारशिपनि रलाव बाराद्राय नुनो मोना दा जोङो बे बुरखां 9थि दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनायनि गेजेरजों जोङो बे आयदानि सायाव एसे क्रिटिकेल थिंकिं आरो अवेरनेस सोमजिहोनो थाखाय मोनसे आर्टनि गेजेरजों आरिमुनि गेजेरजोंनो जों मोनसे क्रिटिकेल थिंकिं आरो अवेरनेस सोमजिहोनो थाखाय बे आयदाखौ लादों आरो जों सानो गोबां कलेज बा फिसा फिसा टाउननि जि बिदिनो क्लाबफोर दङ आरो ग्रुपफोर दङ राइट बिसोरो फैनानै गोबां समावनो आगयनि सिगांनि बोसोरफ्राव पार्टिसिपेट खालामफैखांबाय बे बादायलायनायाव दा जों सानोखि बे आयदानि सायाव बर' आइजोआ न'आव गोबां बिबान लायोब्लाबो बाहेरायाव मानो नुजाया बा नुजायो ना नुजाया बेनि सायाव मोनसे सावरायलायनाय सोमजिहोनो थाखाय जों बे आयदाखौ लादों